राखानाय मोनखानाय गोरों गोरा बिसोर बायदियानो ससियेल मिडियायाव नखरनि कन्ट्रभार्सि दावराव दावसिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावगासिनो दङ। होमबा आपल'ड दाहो होनानै गाबागाव लाइभनि गाबागाव प्राइभेसि मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासैखौ बरायनाय थालायबाय जे नोंथांमोना नुगासिनो ससियेल मिडियायाव गोबां दावराव नङा होमबा जे पार्ट 1 पार्ट 2 बेफोरबायदि माने ओंखारगासिनो नङा होमबा नोंथांमोना निश्चय मिथिखागोन प्रिति आरो एमजे एनिथिं एमजे बिथांमोननि गोबांथार ससियेल मिडियायाव बेफोरबायदि दावराव जागासिनो दा बिथांमोननि पार्सनेल न'नि पार्सनेलफोरखौ माने बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि माने बिथांमोना हगारगासिनो बेखौ लानानै दा बड'लेण्ड हिर' नोंथांमोना निश्चय सिनायखायो बिथां आदाखौ बेजोंनो लोगोसे खनजिता नोंथांमोना बेखौबो सिनायखायो बिथांमोना गोख्रों बिथांमोननि सायाव बाथ्रा बुंदों एबा सोंखारिदों स' बिथांमोना मा फोरमायखो एबा मा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टआवल'सो नायबा निश्चय बुजिगोन आरो मिथिगोन स' बेजोंनो लोगोसे प्रिति आरो एमजे बिथांमोना गाहाम खालामदों ना हामा खालामदों ससियेल मिडियायाव होबाय थानाया नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव जायबरा राखानाय मोनखानाय गोरों गोरा बिसोर बायदियानो ससियेल मिडियायाव नखरनि कन्ट्रभार्सि दावराव दावसिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावगासिनो दङ। होमबा बे फिसा फिसौ ससियेल मिडियायाव ओंखारग्राफोरा आरो मा बिसोरखौ मा फोरोंबावनो आंथ' जाम्बिखा आंथ' बिसोरबायदि आंनाव एकदम बुजिनो हाद्रायनाय मेलेमबो गैखाया होमबा सोरखौ सोर आरो मा बुंबावनो दे नोंसोरनो साननानै नायलाय रायजोफोर आं जेबो बुङा माने आङो हिनजावखौबो गाज्रि होना हौवाखौबो गाज्रि होना गावसिनि संसार जानाय गावसिनि फेमिलि मेटार गावसोर बिसि फिसायनि कन्ट्रभार्सि दावराव दावसि गावसोर गोरोबलायनो हानाय गोरोबलायनो हायै बेखौ माने जों रावबो मिथिया गंसे नखरा माबा मोनसे खारननि थाखाय गावलायोब्ला बियो गोरोबफिननांगौआ जोबोद गोब्राब जायो रायजोफोर नोंसिनि केस जादों ना कर्टआव थांलायदों नोंसोरखौ बार बार बुंबाय आं पस्ट आपल'ड दाहो होनानै गाबागाव लाइभनि गाबागाव प्राइभेसि खालामना ला मोसौ गियानफोर एमजे आरो प्रिति नोंसोर पस्ट दाहो होनदों मालाबाबो ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामग्रा नोंसोर मोसौ गियानफोर नोंसोर गाबागाव प्राइभेसि खालामना ला नोंसिनि संसाराव मा जादों मा जायाखै बेखौ भिडिअ आपल'ड दाहो होनदों नोंसोरखौ लोगो मोनबा आं मासदिनि गियान खालामनो ससियेल मिडियाखौ नोंसोर सानैया गुबुंले खालामगासिनो मिथिबाय लोगो मोनबानो दामनाय जागोन सानैखौबो बाराबा मिथिबाय क'क्राझाराव लोगो मोनबा मा गियान गैथां माथां आं होनदों पस्ट दाहो नोंसिनि प्राइभेसि खालामना ला नोंसिनि कर्टआव थांनाय मा जादों मा जायाखै फेसबुकआव दाहो होनदों इउटुबाव दाहो मोसौ गियानफोर